Hello, good morning. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैहाय आं नै दुब्लि बारियाव दंफैयो। मैया ना सानाय सेनजों ना सानायखौ नायफैदों। दा नांगोना नाङा नायनोसै, नायलांबाय थादो। दाबो सोरांजोबाखै नै खोमसियैनो दङ एसे। मर्निं वाक खालामनाय नामै डाइरेक्ट फैबाय ना नायनो। मनाबो लाबोखादों नै ना लानो। नायलांबाय थादो। बेनो दाख्लैनिफ्रायनो बिराद ना बोखांगासिनो मानसिफ्रा। दा फुजा बोथोर ना बेखायनो गोबां मोनो नायाबो, ना मावा, फिथिख्रि, नास्राय। सेनावबो गोबां नाङो। सानाबो ओंखारथारनोसै नै। मोनसिगोन नै हमबावनो बैयावनो बे खालपार खाथियाव। नायलांबाय थादों नोंथांमोनहा नायनो इन्टारेस्ट देरबा। बोथोराबो गुसु गोजांहांबायना बेखायनो नै जेकेटखौनो गानना फैखाबाय आङो। दानिया नायासो नांगोना नाङाखैथाय। सेनानो गंसे दङ, बेनिफ्राय बैयावहाय गंसे। हाब दौनानै नाया। बेनो गंसे नायखांबाय, गंनै दंबावो। नांदोंना नाङाखै जाखोबावबा। गंसे। ini dalam mau nenjek gila. Kembali. Nen, tapi stiker lu nanggung. Agak tinggi snack ibu. Nih, bawa mesti pakai. Sao ấy, đã với sẽ